आं बेखौनो बुंनो सानोदि आंनो बेखिनि हेफाजाब होनायाव आं जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना आंनि न'खरनिफ्रायथ' बेखिनिखौ हास'हायै जाहैबायमोन ओंखायनो बिटिसिनि चिफ हाग्रामा सारनिसिम आंनि रोजा रोजा साबायखर बावहरो आं थुलुंगा मोनखादों जा होफैदों बेनि थाखाय नोंना मोजां खालामनो नाजागोन ছিল কিন্তু মোৰ আৰ্থিক ইমান অৱস্থা ভাল নাছিলে মোক তথাপিও মোক বহুত সহায় কৰিলে মোৰ বিদ্যালয়ৰ তৰফৰ পৰাও আৰু গুৱাহাটী বড়ো এছ'চিয়েশ্যনে হওক আন বহুত মানে আৰু সংস্থা আৰু মাননীয় হাগ্ৰামা মহিলা ৰিদা আৰু মোৰ স্থানীয় বিধায়ক জয়ন্ত মল্ল বৰুৱা দেৱক মই মানে ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু এতিয়া মোক মানে মই এতিয়া অলপ পিছত মানে যাই আছোঁ ঘৰৰ পৰা আৰু মোক বৰ্তমান হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰৰ তৰফৰ পৰা মোক 5 লাখ টকাৰ আৰ্থিক সাহায্য দিয়া হৈছে পঢ়াৰ কাৰণে ইয়াৰ কাৰণে কি ক'ব মই তেখেতসকলক মই চবকে মই বহুত ধন্যবাদ দিছোঁ दाखालि मिडियायाव जिहेतु आंनि फिसाया थारमाने IIT-आव सिट मोन्दों होननानै आं फोसावदोंमोन आरो बै खोथाखौ बिथां मानगोनां हाग्रामा महिलारी सारा मिथिनानै बा नुनानै आंनो जि बै थाखा फैसा आंखालनि समाव बा गथ'खौ एडमिसन होनायनि आंखालनि समाव बिथाङा जिखिनि एमाउन्टनि रां अनसुंथाइ होबाय बिनि थाखाय बिथांखौ रोजा रोजा आं साबायखर बावबाय जोंनि न'खरनिफ्राय आरो इयुनाव बिथांनि जितु खामानि मावनाय माबानायफोरा जाहाथे खामानि दांनाय मावनाय आरो समाजनि खामानि मावनायफोरा जाहाथे समाजनि मेगनाव मोजाङै नोजोर गोग्लैयो बेखौनो आं मिजिंथिबाय दिनै बिथाङा नन बिटिडि नोंथांमोननि गामिया नन बिटिडि खिन्थु बिथाङा बिटिसिनिसो दैदेनगिरि थेवब्लाबो बिथाङा नन बिटिडिनि जि बर' सुबुं बेखौ जि फरायनायाव मदद होदो दा मा फोरमायगोन मोनसे बिथाङा दिनै जिहेतु जोङो नन बिटिएडिनि बाहेरनि थेवबो बिथाङा सासे बर' गथ'खौ बा बर' फरायसाखौ फरायनायाव मदद होनो जि आगान सुरदों बिनि थाखाय बिथांखौ थारमाने जोङो जोंनि न'खरनिफ्राय रोजा रोजा साबायखर होनायजों लोगोसे बिथाङा जि जाथिनि बागै एसेबां सानदों बे एरियाखौ लानानै सानाखै बर' हारिनि बागै जि सानदों बिनि थाखाय बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर बावनाय जादों बिटिसिनि गाहाय मानगोनां हाग्रामा महिलारी सारा जोंनि लाइमोन बिपिएफ आरो बिएसइउनि मोनसे टीमखौ नलबारिनि मुलुग खाख्लारिनि न'आव फैनानै 5 लाख थाखा होनो थाखाय जोंखौ दैथायहरदों बेबादिनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारनि बिथोन बादियै जों दिनै बिटिसिनि बाहेरायाव नलबारियाव फैनानै मुलुग खाख्लारिनि न'आव जोङो सफैबाय आरो बिथांनि आंगो बिफा आरो बिमा आरो मुलुग खाख्लारिनि आखायाव जोङो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारी सार हरनाय 5 लाख थाखाखौ जों होबाय मानोना मुलुग खाख्लारिया फरायनायाव बिराद मोजां न'खराव रांखान्थि हालोदा मोजां नङा साननैसो सिगां बिथाङा गाव JEE एग्जाम पास जाबाय आरो झारखन्डनि धनबाद IIT-आव एडमिसन मोनबाय होननानै पर्टेल निउसाव बिथाङा निउस आगारदोंमोन जानो हागौ बे पर्टेल निउसखौ मानगोनां बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारी सारा नुदों आरो बेबादिनो हाग्रामा महिलारी सारा जोंखौ थिनहरदों जे मुलुग खाख्लारिनि 4 बोसोराव IIT फरायनायाव बेसेबां खरसा जायो बे खरसाखौ हिसाब खालामनानै 5 लाख थाखा जोंनि आखायाव हरदों आरो बेखौ जोङो मुलुग खाख्लारिजों लोगोसे मुलुग खाख्लारिनि आंगो बिफा आरो बिमानि आखायाव जों होफैबाय आरो जोङो मिजिंथियो मुलुग खाख्लारिया जेरै गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय झारखन्डआव थांगोन बिथाङा मोजां फरायना फैफिननो हाथों मोजां कर्सखौ फोजोबनानै फैफिननो हाथों मुलुग खाख्लारिया ओनसोलनि सासे सुबुं धोन जोंनि बर' हारिनि सासे सुबुं धोन आरो बिथांखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा 5 लाख थाखा हरदों आरो दिनै ओंखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं सारा आसामनि बा बिटिसिनि लाइमोनफोरखौ आं खावलायनो लुबैयो नोंथांमोना मुलुग खाख्लारिखौ नाय
फरायनायाव जुदि मोजांब्ला नोंहा जुदि रांखान्थि हालोदा मोजां नङाब्ला नोंखौ अनग्रा सबबो ओंखारगोन दिनै मुलुग खाख्लारिया फरायनायाव बिराद मोजां रांखान्थिया मोजां नङामोन नाथाय मुलुग खाख्लारिखौ फरायनायाव मोजांनि थाखायनो दिनै गोबां अनग्रा मानसि ओंखारदों थिग बेबादिनो बिटिसिनि गाहाय चिफ हाग्रामा महिलारि सारा अननानै 5 लाख थाखा हरदों ओंखायनो मुलुग खाख्लारिखौ इन्सपिरेसन लानानै सारा जोंनि बिटिसिनि बा आसामनि फरायसाफोरा जाहाथे गोसो होनानै बिजाब फरायो बेखौ आंनि फारसेनिफ्राय खावलायनाय थाबाय फिन खनसेबाव जों लाइमोन बिपिएफनिफ्राय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मुलुगनो फरायनायनि खरसाखौ बानस'जोबनायनि थाखाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनिसिम साबायखर थाबाय आरो मुलुगनि फरायनाया मोजाङै मोजां साक्सेस जाजोबथों आफा अबंलावरिया मुलुगनो बोर होथों आफा अबंलावरिया मुलुग खाख्लारिनो बोर सारस्रि हरनानै बिथांनि फरायनाया मोजां जोबनानै जोंनि सुबुं सम्पद जानो हाथों बेखौनो आफा अबंलावरिनो आर'ज खालामबाय आरो मुलुग खाख्लारिनिसिम बेस्ट उइसेस जोंनि फारसेनिफ्राय हरनाय थाबाय थेंक इउ गोजोन्थों